say. Oh my god. गोबाव दिननिफ्राय फैबावबाय दिनैहाय भिउवार्सफोर नोंसोरा नायबावदो बयबो मिथिगौ दिनैहाय 26 जानुवारि थ' दिनैहाय जोङो इन्जय खालामनो फैबाय जोङो इदिनो टाइम पास जोंनि मोनसे प्रग्राम दंमोन जोङो बहाय जगदान खालामासै जोङो बहाय लोगो लायाखसै मानो होनब्ला एसे प्रब्लेममोन बिनि जुनै जोङो फैयाखसै थ' बिनि जुनै जों स्पेशाल जोङो सानैजों फैदों जोङो न'निफ्राय संना लाबोदों आरो बाव जानायसै आरो थ' हरै जायगा सिलेक्ट खालामबाय हनै दा आङो बहाय थानानै साइदुंबो दिनैहाय अखायानो गैया आरोखि थ' अखा दोमैला जोङो इन्जय खालामनो मोजांसिन मोनो होमब्लाबो मानसिफोरा दिनैहाय छुटिनि दिनलाय थ' गोबां मानसियानो फैदलादों गारिजों खायफा थाबायनानै फैदों खायफा साइकेलजों फैदों दानिया आङो सिगां जाग्रोनोसै थ' बाखि समायाव जों इन्जय खालामनायसै जाग्रोना लानोसै ओंखाम उखैबाय गाहायाजों थाङो बे औवाबारिखौ नुदों बिनि ओरै गाहाय नामायनानै थाङो नै नुहरदों जानो हागौ ओरैहाय दङ ओरै नागदा दं ओरैहाय नागसिजोंबो लामा दं नै बिजोंबो थांनो हागोन थांनानैहाय ओरैहाय दै दङ बहाय जानो हागोन नै माखासेफोरा साइकेलजों फैदलादों नेनानै दङ आंनि पार्टनारा थ' बहाय जायनायसै बे जायगाखौ सिलेक्ट खालामबाय साइडुंनि जुनैहाय आङो सिगां केमेराखौ लाग्रोनोसै नै केमेरा आंनि बिदिनो खर' खाख्लुमो ज' हाद्रै नाङिनि जुनैहाय गारियाव गाखोला थांदोंसै आङो हनै सासे नेगासिनो दङ जानोहाय जोङो न'निफ्रायहाय संनानै लाबोदों थ' जानायसैबाव ओंखाम उखैबाय जागाबो हाग्रा गोजानो माथो लामायानो गैथारा ओरै लामाया गाहाय बेसे मोजां समायनाथार हाहा ओरै बे गोजौआवबो गाखोहैबाय जोङो ने गोजौआव मोजांथार नै हो ओंखाम जानोसै जोंबो जागाया नै जोंबो सिलेक्ट खालामबाय आरो बे जाहैबाय बेग ये हम लोग का बेग है बहाय हरै साइदुंथारमोन बहाय फैनानै एसे मोजांबाय नै जोङो ब साइकेलाव जिरायफैबाय दानिया जोङो स्टार्ट खालामनायसै जानायसै जोङो ओंखामबो उखैबाय सिगां ससमाखौ बख'ग्रोनायसै दा जों जानो थाखाय तैयार खालामबाय नै दा जानो रेडि खालामबाय आङो नै नायदो बो ओंखाम आरो बहाय बेदरनाखौ नायदो नै रेडि खालामबाय जानायसै जोङो फुरा तैयार खालामबाय नै चिकेन आरो बानजुद पियाज अनियन दा लुबैसै लोगोफोरा जों जानायसै इन्जय खालामबाय जोङो न'निफ्राय लाबोनानै जानानैहाय भिउवार्सफ्रा दा लुबैसै बहुत टेस्टि सोरबाफ्राबो बिदिनो जानो गोसोब्ला न'निफ्रायनो संनानै लाबोनो हागौ मानोना जोङो बिदिनो जाफैलाबो खस्थ' जायो बिदिनो न'निफ्राय संनानैहाय बिदिनो इन्जय खालामनो हागौ आरो जाखांबाय जाखांनानै दानि बेखौहाय सुनोथ' दै गैया बहाय थ' आङो सि लाबोदों नै आङो बेखौ थुख्रा खालामनानैहाय बेजोंहाय फुगारबाय आरोखि थाखे बेगनावहाय बेग दङ बेगाव मैला नाङै बादि ओमफ्राय सिंनिलाय अजास्लाबलाय बायनानैखौ आं क्लिन खालामबाय सोरबाफ्रा बेबायदिनो पिकनिक जाफैला बेबायदिनो लाबो नै दा गुमु नुदों बेखौ बे सिजों फुगारनायसै आङो दैयालाय दङ जोङो बे दै मैलाजोंहाय जोङो सुनाय नङा नै क्लिन जाबाय थ' बेखौहाय जोङो न'आवहाय वाश खालामहैनायसै दैजोंहाय दा आफातत' इदिनो ताकि बेगफोरावहाय गुस्लाफोरावहाय नाङै बादि बथलनै लाबोदोंथ' जों बे बथलनै दैजों जोङो फुलखौहाय फुरा जोङो भाराखौ जों सुजोबनो हाया बेनिखायनो आङो सिखौ लाबोफादों बिनि हगारबाय दिनैनि जोंनि पिकनिकआ इन्जय खालामबाय भिउवार्सफोरा बहाय फैनो गोसोब्ला फैदो इन्जय खालामबाय दिनैनि दिनावहाय जोङो सानैजोंहाय दानिया जोङो बाव जुफिनायसै थ' बाखि समायखौ जोङो नायबावनायसै माहाय इन्जय खालामा जायो जोङो जाखांबाय जाखांनानै दानिया सैमाया फैदों आरो सैमाया फैनानै बेगें थरसे बेगें मोनजाबाय आरो बाथाव जोङो दोनदों समाया मोननै जिरायनायसै जोङो साइदुंआबो गोगोम साइदुं दिनैहाय खुनु ओंखारनायनि इन्जयमेन्ट खालामनायनि खुनु इन्टारेस्टआनो गैया दान्दिसे रेस्ट खालामनायसै आरो दा रेस्ट खालामनानैहाय जोङो दाहाय माहाय थांनो गोसो जाबावो ओरैनो गिदिंलाबायनायसै गिदिंनोथ' जायगाया मेलानो एभेलेबेल खिन्थु साइदुंनि जुनिहाय जोङो बे साइक्लुमनिफ्राय जोङो थांनो गोसो जायाखसै नायसै बेसे समायना बार बारदों आयु
मानसिफोरा खामानि मावदोंनै जोङो गोजौनिफ्राय थाना नाहरदों बिसोरो मा रोगादोंथाय एसे गिदिङोहाय बेबस्था खालामनायसै थ' बुनिफ्रायलाय थाङो बाखादों जोङो थ' होमब्लाबो थांनांगौ थानानैहाय माथो खालामबाय थानाय जोङो नै बे दंफाङानो आरोखि एफ्रा मोजांनो आरोखि बे दंफांफ्रा सायख्लुमनो बहाय इन्जय जिखुनु मुवाफोर लाबोनानै जानो आरोखि साथाम साब्रैजोंहाय इन्जय खालामोहाय पाहारफोरा नाय बे गोजौफ्रावहाय गाखोनो सब मोजां थ' मेङो आरो बिनिखौ सायख्लुम नांगौहाय बे पाहाराव गाखोनोब्ला सायख्लुम नांगौ जोङो बै हाथे गोजौ नुहुरदों गफदनो गफद जोङो थांनो हास्थायदोंमोन आरोखि जोङो बे जायगायावनो दं जों बे जायगायावनो इन्जय खालामबाय थादों बे अन्थाइ गोजौ दंलाय आङो बाव गाखोनानै एसे इन्जय खालामनि गाखोनो हागोन ना हाया हानाय थानाय ओरैनिफ्रायसो गाखोनांगौ आङो साबसिनबावसो जानांगौमोन खामाखौहाय जोंनि साथायाबो इउज खालामाखै जों सायदुं फुंनिफ्राय बेनि गेजेरजों साथाखौबो लाबोदोंमोन दासो बे गोजौआव गाखोनानैहाय गोसोआव फैबाय आङो बहुद मोजांसिन जानायमोन जानोहाय फुरा एखे लेभेलनोहाय बलाय गाहायमोन डाइगनालनो थ' बलाय फुरा मोजाङानो निटलिनि थ' मोजा लस जाबाय जोङो गाहायाव जानानैहाय मालाबा बेहानो जाफैबावनायसै जोङो जोङो नैबे गाहायाव जायानै जोङो मा खालामबावनो थ' इन्जयखौलाय जोङो बेहावनो फुरा इन्जय खालामबाय जाबाय लोंबाय गोजौआव गाखोबाय साथा लाबोदोंमोन जोङो सायदुंखायनो ओंखाम जाला बेखौहाय हमनानै जानो होननानैहाय थ' आङो बे साथाखौ एसे इउज खालामनोसै लाबोदों जखन इउज खालामनोसै गोदान साथाबो दिनै फार्स्ट इउज खालामदों वाव गोलायसै आङो बहुत थक गया वाव